Hello everyone, welcome back to the channel. दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ आं जोबोर होननानै आं आसा खालामो मानो होनना बुङोब्ला बे भिडिअआ मटिभेशननि थाखायसो खालामखानायखा। बे भिडिअनि गेजेरजों जों सोलोंगोन बा मिथिनो मोनगोन बिथां मिथुन बाट बियो इन्डियानि सासे रिचेस्ट मेन हिसाबैहाय रेसपन्ड मोनदों। बिनि जोनोम जायगाया जाहैबाय बामुनि मैदान होननाय मोनसे जायगायाव जोनोम मोन्दोंमोन। बिथाङा माने मास मोनसेनि गेजेरावनो बियो गंनै न' बायनो हादोंमोन आरो मोनसे कार बायनो हादोंमोन। बेफोर गासिबो माखासे दाहारफोरखौबो बिथाङा माने सुख'जोबनो हादोंमोन आरोखि। दा बिथाङा माबोरैहाय बेफोरबायदि खामानिखौ मावनो हादों, माबोरैहाय 28 years oldआवनो बियो माने इन्डियानि रिचेस्ट मेन हिसाबैहाय माने रेसपन्ड मोनदों। दा बेखौ बिथांनि माने लिरनाय हिस्ट्रिनिफ्राय जों मिथिनो मोनगोन आरोखि। दा आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो गासैखौबो बे भिडिअआ मटिभेशन खालामगोन होननानै आं आसा खालामो आरोखि। दा थुदो बिदिब्ला उइदाउट वेस्टिं टाइम बिनि जेनाखि हिस्ट्रि बेखौहाय जों फरायनानै खोनासंदिनि। बे हिस्ट्रिया माने इंलिसाव लिरनायमोन, दा बेखौ आं बर'आव ट्रेन्सलेट खालामनानैहाय गासैखौबो नोंथांमोननो खोन्थालांगोन। बे रावफ्रा गासैबो बिथां मिथुननि गोजा, जास्ट आं बेखौहाय माने बर'आव ट्रेन्सलेट खालामनानैल' नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों। दा बिथांनि जेनाखि हिस्ट्रि बेफोरखौ नोंथांमोना खोनासंलांदो आरो मटिभेशन जागोन होननानै आं आसा खालामबाय। दा बिथाङा ओरैबायदि लिरदों, आं बोसोरसे पिज्जा कम्पानियावहाय डिलिभारियाव खामानि मावोमोन। आं सासे मोजां कलेज स्टुडेन्टमोन आरो लोगोसे रेस्टुरेन्टआव पार्ट टाइम जब हिसाबै आं खामानि मावोमोन। जाय खामानिखौ मावनानै आं आंनि फरायनायावहाय माखासे सापर्ट मोनगोन हिसाबै आसा खालामो। सेकेन्ड इयाराव फरायनाय समाव टिउसन फिस होनो हायैयावहाय आंखौ कलेजनिफ्राय एक्सपेल खालामो। बे समाव आंहा टिउसन फिस होनो थाखाय लन लानो गोनां जादोंमोन, नाथाय आंहा बेंकआव मान्थलि इनस्टलमेन्ट होनो थाखाय फैसा गैयामोन। आं सैथोयै फरायदों आरो खामानि मावबोदोंमोन। हरखाबै फरायनाय बोसोरा जोबस्लाबालासे कलेजनिफ्राय एक्सपेल खालामजादों। बेनो आंनि जिउनि खोमसि सान जागायो। आंनि आफायाबो साख्रिनिफ्राय एक्सपेल जादोंमोन। बेबादिनो आंनि फेमिलिया थांना थानो आन्दायबायमोन। नों मिथिगौना आं बै समाव बेसेबां साननायनि लैथोआव गोदोदोंमोन? आंहा आखायाव मावनो जब गैयामोन, बेराफारसे एजुकेसन गैया आरो आफायाबो जब खोमाना लानांगौ जाबाय। बेबादिनो आं फेमिलिखौ जेबो हेफाजाब खालामनो हायाखै। सानसेखालि हराव आं पिज्जा डिलिभार खालामहैनाय समाव बेनो लास्ट डिलिभार जानायमोन। सासे मानसिया दरजा खुलिबाय आरो बिजों माखासे लोगोफोर दंमोन। आं पिज्जा हैनाय समाव बिसोर रायज्लायनायखौ खोनाहैदों। 10 मिनिट्सआव 2 निजुत खामायनायखौ बाहायगोन। अब्ला आं बिसोरनि लेपटप स्क्रिनाव नुदोंदि मोनसे फिसा ग्राफ बादि महरनि। अब्ला बियो दरजाखौ खुलिना आंनो 1000 रां हरबाय, नाथाय पिज्जानि बेसेना 600ल'मोन। बियो आंखौ अब्ला सोलायनो थिनदों। आं थारैनो सोमोनांदों। न'आव फैनायनि उनाव आं बिसोरनि रायज्लायनायफोरखौ जोबोरैनो गोसोखांनो नाजादों। 5 मिनिट सम बिसोरनि रायज्लायनायखौ गोसोखांना आंनि लेपटपआव बिसोर खोन्थानाय ब्रकार वेबसाइटखौ बेखेवदों आरो माखासे गोबां इनफरमेसन फरायदों आरो गोबां टिउटरियेल भिडिअस नायदों। एसे उनाव आं डेम' एकाउन्ट खुलिदों जेराव आं फैसा खामायनो हायो। आं थाबैनो बेफोरखौ ब्रकार वेबसाइटखौ हमनो हादों।
बियो बाहायनो जोबोर गोरलैमोन। बेखौ बानायनायनि उनावनो आं माखासे फैसा मोननो हादोंमोन। अब्ला आं सानबाय, आं रियेल बेंक एकाउन्ट खुलिनांसिगोन आरो बेयाव मोननाय फैसाफोरखौ ट्रान्सफार खालामनांसिगोन। अखानायै फुङाव आं सिखारना लेपटपखौ अपेन खालामबाय आरो नुनो मोनबाय आं हरसेयावनो 30,650 खामायनो हाबाय। अब्ला आं थारैनो जोबोर खुसि मोनबाय आरो हारसिं रंजाखांबाय। सप्तानैनि उनाव आं दाहार लानायखौ सुख'नो हाबाय आरो गंसे मोजां कार बायबाय आरो आं आइ आरो आफाखौबो हेफाजाब खालामनो हाबाय। मास मोनसे उनाव आफाया जब नागिरफिनबाय। जबनि थाखाय नांगौ जानाय रांखौ आं सुख'ना होजोबबाय आरो सुबुर्बआव आं गंनै न' बायबाय, जेराव आं बेयावनो आंनि हाइयार एजुकेसनखौ लानो मोनबाय। बेनो आंनि बाहायग'आ। जुदि आं पिज्जा रोगानायाव बै मानसिखौ लोगो मोनामोनब्ला आंनि जिउआव माब्लाबाबो बिदि जानाय नङामोन। आं मिथिगौ गोबां मानसिफोर दं जायफोरा मोजां खामानि गैजाया आरो सम गैजाया जेरै आं जादोंमोन। बेफोरबादि मानो जायो? नोंसोर बेफोरबादि प्रब्लेम जादोंब्ला आं खोन्थागोन माबोरै फैसा खामायनो हायो ट्रेडिं रिसर्सआव। बेफोर जोबोर गोरलै जुदि नों नाजानाय दङब्ला।